हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। क'क्राझार हुलथुगाव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि गोख्रों सिग्रोमनायाव हाग्रानिफ्राय गोबां आयेननि बेरेखा दंफां लाबोनायखौ हमनो हायो। नंगौ, क'क्राझार हुलथुगाव डिभिजननि सिङाव थानाय हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि गोख्रों सान हर सिग्रोमनायाव हाग्रानिफ्राय आयेन बेरेखा दंफां लाबोनायखौ थांनाय मोनानि 11:30 रिंगायाव गिबि खेब हमनो हाजेनदोंमोन आरो बेनि उनाव हरनि 2 रिंगासो समाव उल्टापानि रेन्जनि सिङाव थानाय दाउजें गन्थं होनाय जायगायाव गंनै ट्रेक्टरजों लोगोसे टाटा य'दा गंनै दंफांजों बुंफबनाय दंफां बाथामखौ हमनो हानाय जायो। बे हमजानाय दंफांनि बेसेना 1 लाखनिबो बारा जागोन होननानै फोरमायदों हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा। ओरैनो गंनैजों ट्रेक्टर गंनैजों लोगो नांनानै ओरैनो 1 लाखनि एसे बारा जागोन आरो ओरैनो नन सालसो नालाय दंफाङा 1 लाखनि एसे बारा जागोन। हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेखौ हमनायनि सिगां आरोबाव आयेननि बेरेखा दंफां लाबोनायखौ 7 आरो 9 कालारावबो हमनो मोनदोंमोन। नोंथांमोनहा नुनो मोनदों जे दिनै माखासे हाग्रायावहाय ट्रेक्टर गंनैजों लोगोसे गोबां दंफांजों बुंफबनाय माल हमनानै लाबोनो मोननाय जादों। बबे बबे जायगानिफ्राय सेस खालामनानै मोनबोनाय जादों? ओरैनो दिनै थांनाय हराव हरनि जोंथ' 8टानि सिगांनो ओंखारदों, ओमफ्राय थाङै थांनानै उल्टापानिनि रेन्जआवनो गोलैयो बे दा हमनाया दाउजें गन्थं होननाय जायगायाव आरो गोबोरखि खाथि जाहैबाय गुगुनि दैनि खाथियाव। ओरैहाय सानजाथिंजाय ओरै चिरां जाबाय, ओमफ्राय ओरैहाय उल्टापानि गोलैबाय, ओरैहाय साहाथिंजाय भुटान बर्डारानो गोलैबाय, जिं नांहैबाय। ओमफ्राय गंसेखौ फार्स्ट टाइम 11:30आव हमनो मोनदों, ओमफ्राय गंसेया बिदिनो खारै खारनानै भुटान बर्डार मोनहैबायमोन आरो ओमफ्राय बेखौबो नागिरना लाना फैबाय आरो गंनैखौबो। बेसेबांसो टाइमाव हमनो मोना? बेखौ गंसे 11:30 ओमफ्राय गंसेया 2टा नामा? 2टा बिदिनो 16 बिदियाव मोनदों आरो हराव मोनदों। बेसेबां बेसेनि जागोन? ओरैनो गंनैजों ट्रेक्टर गंनैजों लोगो नांनानै ओरैनो 1 लाखनि एसे बारा जागोन आरो बे ओरैनो नन सालसो नालाय दंफाङा नन साल नालाय 1 लाखनि एसे बारा जागोन। आरो नैबे बेखौ हमनायनि आगोलाव गंसे 7 थारिखआव हमदों आरो गंसे 9 थारिखआव हमदों। बेबो टाटा य'दायानो टाटा मबाइल बायदियानो उल्टापानिफ्रायनो गबोनाय बेबो गंनैबो। 7 थारिख गंसे गदों आरो 9 थारिखआव गंसे गदों। बेखौबो गंसेखौ ओरैहाय होसो BS र'डजों होसोनानै लावफानि जानानै लाइमुथिथिंजाय हमहैबाय आरो गंसेखौ नैबे जोंनि बिसमुरियाव हमनो मोनबाय। बेखौ मा दंफां? बेबो बे लालियानो। बेसेबां बेसेनि जागोन? बिनि बेसेना 170 बा गारि गंसे 170सो जागोन आरो गंसेयाव। मा गारि? य'दायानो बेबो टाटा मबाइल टाटा य'दा। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।